armani bagai जों दाबो सिनि अ हानो नारदानि नारगियावनानि आबो टोटली निनि आनि थानि सिनि याफावसो दाबो सिनि बुबाक्रा जों आसके लगेरि तमनि जराव सिनि हानो नारगदे नारगिया सिनि हानो रखा खायदे दे ना रखा खाया आबो टोटली सिनि टिप्रा सरं याबो दाबो सिनि हानो रखा खायदे दायित्व सिनि हानो रखा खायदे बागै केबो फादा हास्त्रि बर खाय सुकेबो अदा सुबा खायला सिनि हानो रखा खायदे सिनि नुकुंगो रखा खायदे आबो जों निजिनो दायित्व माना हालासिनाय दाफोर बखरो हायनि बागै फायदि जों अजागा तिरफ्राव अ हानि बुसाराव अ हानि नखांनै जों अ हावनो जों बयनि सोलोंनाय सामथायमा दंमोन अ हावनो जों सिनि अधिकार मानियानो दंमोन अ हावनो जों जत्त दिगे मानथाय सकाय दिगे हते नरै तम जमा हते जों काटिनानि बागै सिनि बुबाक्रा लगेरि तमनि जराव सिनि बुबाक्रा जोंनो जुबासु खाय तमनि जराव जों बुबाक्रा न लगेरि फायदा बखरो जों गावनि बागैनो दिनै जों बुबाक्रानि बागै नगो नगो बुबाक्रा गामि बुबाक्रा जतनि खावनो बुबाक्रा अ खायनो गैनो जों नगो नगो हाबै सिनि बुबाक्रानि खायनो फैलाय दङ जों गरबसना बिसि मिया बायदिनि खायै दिनै सरचन्द्रि बखिसारखा खोनारावबो जों सरचन्द्रि बिसि पुरा नगो नगो थांनो जों बुबाक्रानि खावनो फैलाय ते सिनि अ पिनदाय पिनथानि जत सिनि आमसानि बुबाक्रानि बुबाक्रानि हामजाबायरो अ हाना रखा खायदे बागै जे फुंनि सिमि साइदे जराव माइके नगो नगो हिमै कष्ट खाय याकुं रय खानो तामन बुरै बदल दामसिन सिंग्रा दामसिन दिब्रा मता जत जों बाय जे हिमनाय रत्न जों पाइपलाया हामबाया फारो अ माइकेनो जों फिनांगोबो फायनाय सालरो जों तेबो खानानि सिमि तेबो हिमनायनाय जों नगो नगो थांनि सिनि बुबाक्रानि खावनो फैलायनाय अ फैलायखानि जों तेबो बर' खुरांखाय जों माथुरि सिनि हानो रखा खायदे बागै जों सानमा खायदे दाफोर बखरो जों लुखालाय थांनाय साल सिनि दिक्रासरनि हुकुमनो सखबर नाबागै गोबां मानसिनि इतिहास ऐतिहासिक माने जों गोमाय खुमाय नुयो जों नुजाखा जों सिगांबो आगरतला मिटिं दङ थांगोन जों नुबो सिनि आस्थाबल ग्राउन्ड एकेबा आस्थाबल आदि सिनि बुबाक्रानि मायं कराय खामानि जे जागा आरो जों आस्थाबल नुयो दिनै आस्थाबल किनानि जे जात्रि सेट दङ सैजा उनो स्वामी विवेकानंद मयदान दिनै नुबुय बेलायखनो खायगो खाओ बेलायखनो कष्ट मानो जे सिनि बुबाक्रानि हुकुम आस्थाबल दिनै स्वामी विवेकानंद हिनि जों पत्र पत्रिका जेकुनो कागज पत्र सैजाकमानि बागै आमर सिनि लाइफमा तंनाय मानि अ लाइफमा रनो परन्त हुनानि बागै साहित्य वैदिनि सिनि बेबा हुकुम हुई किमिनो जों जाबाय दङ अमरनो जों सुनानि बान्ता साबनि बागै अम हायंखा साबनि बागै दिनै सिनि हुकुम कुमावै दंखा ते कुमानानि दिगे थांमै दं साराव अ हानि गुसाराव सिनि जे लाइफमा तंनाय मानि आबनो रक्षा खालायनांगौनि आबनो प्रोटेक्ट खालायनांगौनि दायित्व सिनि आनि जों जतनो दाफोर बखरो जों दिनै दामुलुक जों दिनै 2018 साला आङो आमसानि एमएलए नि थाखाय बिधानसभा कमजारखा सिनि ट्रिं सिनि बिसि गोदानो साजा छुटिनि इनि जों बिसोर बिधानसभा बासाय साखाखाय ओ बीजेपी नि दाबुनि मिनिस्टार ट्राइबल वेलफेयर सिनि दालां पद जमातिया सावै ट्रिं आबो सिनि पारफेक्ट डेटिया 1 लाख पैसा जे सिनि आसल ट्रिं इनि जों साजाजों दंगिनाय सिनि नखाय जों टाउननि बागै निजिनि हुकुम लगाय जों टाउननि बागै प्रटेक्शन गैमानलि आंना तांनि जों सिनि बिसि गोदानो जों पालाया थांलांनाय जों थांनो भारा फायदा हेबा जों दिनै सारा तिरफ्राव थांनाय 21 तारिख हरो जत एरियावनो दिनै ट्रेन बिसिनो जों दाबो बांद्राय रंखाय पालायलायगोन जों नायखांनाय साल साइमोन मानिक सरकार सरक जितेन चौधरी सरक ट्रेन कुनो दिनो फादा सापर्ट खालाया ट्रेन करे हिनि साव दिनै जितेन चौधरी मा साखाबले लाइव फायै ससियेल मीडिया फेसबुक फायमा साबायका ट्रेन बिसि गोदालनि आइगो ट्रेन उत्सवनि नरकन तिफ्रासरन हामबाय हिनि साव बेलाय हामबाय मारि अबनो नों दिनैसो गराव फायै अ 2022 साल फायै पर नों ट्रेन मा कसगावले दिनै मागो सेनाय जों जत थानसा तंलांखाय कुनो उपाय करै मागो सेनाय न जों बसिरिनाय जों तिरिं अ चिनि 21 तारिख हर आबो सारा तिरफ्राव जत नुकुनु दाबु तिरिं बिसि गोदाल खायजों आमते सानाय नांलिया बर कारिब चिनि कक बरक चिनि कक न एर फटो कक बरक बायबा मा साख्लायनाय
इंराजी बाय बांग्ला बाय हिंदी बाय साख्लाय हरखाय जों अ हानि बुसा रंनि कखाय इंगे कक बरक न नों एयारपर्टआव सादि फियाबा जों तामुलुखा अ राज्योआव बीजेपी सरकार चलायबाय दङ केन्द्रआव बीजेपी सरकार चलायबाय बीजेपीनि नेता मन्त्रिफोरा तामसा हि कक बरक आसते हामजानाय ग्रेखा कक वानजै के जतन एक्सेप्ट भयो कक बरक चालगै दंलै सावै दंले अ आम सायो जदिनो कुनु चिनिति प्रसारक जनजुता मोजा पार्टी खलायनाय दंखानखाय नरक सुंगि नंनि बीजेपीनि सेन्ट्रेल अफिसाव थाङै सोंनि आंनि इन्जिनि एयारपोर्ट आगरतला एयारपोर्ट महाराजा वीर विक्रम एयारपोर्टआव थाङै कक बरक बायदि सारिरा गैया थाङै साजा यांनानै नां आमर जों सायबाना नांनाय जिनि कक बरक बाय जिनि फरायनाय जुगरक स्कुल कलेज यूनिवर्सिटी कक बरक सब्जेक्ट हामै परे होई दिनै 90% 98% माने पास खायदों माने जराव जों इंराजी बाय सियै जों जेब्ला बे बाइबेल परे इंराजी बाय सिजा बेलेखनो आराम आबरखौ जों परे मानो परे थगो सुइदगो आबनि बादै जों मारगो काहाम मानो आवसे रखना संसार मिसा रामपद जमातिया संसार मिसा इहि कक बरक न ताबो देवनागरी बायसे मासि जाय तो देवनागरी के देवनागरी निफ्राय सारिता चिठी सिंगाव बांला स्क्रिप्ट सिंगावि मिथिनि फरायनाय जों अवस्था बाहायनाय दाबो जतर जों जुदि बांला बायसिना नागारखाय जोंनि छात्र छात्री फरायनाय आमसु मा बांला आउनि बागै सिनि नाहार नङामोन जों जेसेबां चिनि हुकुम परे थानि मुथुं जत जाखोनो चिनि डिप्रेसननि जे कक बरक जों प्रटेक्शन खालामनांगौ चिनि दायित्व गोबां जायगायाव गोबां माजे समग्र भाबे जों वानसुङै जत किसु वानसुङै चिनि बुबाग्रा जोंनो दाबो लगै दंनि जरा जों हामाना नांनाय जों जेबो तासिं जे सामानि त्रिनि कक जों एडिसिओ दाबो बुबाग्रा दंनि बागैनो एडिसिओ नि आन्दाराव जे अफिस जे स्कुल चलिबाय दङ त्रिनि बागै साजा सुटि घोषणा खालामजाक राज्य सरकारके तां खालामनो नां आं बार विधानसभा बिसिं साका जे त्रिंनो चिनि सरकारि सुटि साजा घोषणा खालामनाय दाबो जों रटिं खालामो जों किन्तु चिनि एडिसि सरकार दाबो त्रिंनो साजा सुटि घोषणा खालामजाक चलिबाय दङ आं चिनि हुकुम प्रटेक्शन खालामनो जों हाइकेनो